बिसायख'थि समाव खोथा होनाय बायदि रावनिफ्रायबो थाइसेबो फैसा लायालासिनो न' राननानै होदों बिटिआरनि इएम दावबायसा बर'। दिनै बेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि बानजायनायाव बेरगावनि बिजाब बाख्रियाव PMAY-Gनि बेनिफिसारिफोरनो गासै 22था बिसिडिसिनि सिङाव थानाय गासै 5,000 सुबुंफोरनो न'नि सेंसन लेटार राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', लोगोसे खैराबारि बियाबनि MCLA बबेन चन्द्र बर', बेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ बिथां आरो मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सोद्रोमा आरो बेनिफिसारि न' मोनगिरि बिथांमोन। बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो जा बायदि खोथा होबोदोंमोन बेबायदि खोथाजोंनो रावनिफ्रायबो थाइसेबो रां लायालासिनो बे सेंसन लेटारखौ राननानै होदों होननानै फोरमायदों। लोगोसे फोरमायबावदों BPF राजखान्थि हान्जाया निउस एबा पर्टेल निउसफोराव जानला मोनला बुंदों, नाथाय BPFनि माखासे आद्रा जानानै थालांनायफोरखौ दायो बिटिआर सरकारा मावफुंगासिनो दं आरो BPF राजखान्थि हान्जाया UPPL हान्जाखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननाया रायजोफोरखौ थगायनो नाजानाय। रायजोफोरा दिनै UPPL हान्जाखौ मोजां मोनदों आरो गनायना लादों। गोबां खामानि मावबोनायनि थाखाय बेखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव थानाय गासै 22टा PCDC आरो बेयाव भेरगाव समस्तिनि मोन 14, ननाय सेरफांनि मोन 8, कालिंदुवारनि मोनसे आरो खैराबारि समस्तिनि मोन 3, गासै 22टा PCDCनि सिङाव जोङो फ्राय 5,000नि सायाव काच्चा हाउस सेंसन जाबाय आरो बेखौ जोङो जायफ्रा न' मोनदों बिथांमोनखौ लेंहरनानै न'नि बे सेंसन लेटार बेखौ जों दिनै गथायबाय आरो थांनाय बिसायख'थिनि समाव जोङो रायजोनो खोथा होनाय बायदि रादाय होनाय बायदि रावनिफ्राय थाइसे फैसा लायालासिनो न' मोननायनो जों न'खौ रानना होनायनि थाखाय बेबस्था लानाय जादों। नाथाय नैबे काच्चा न'नि सोलाय जुदि बिदि PMAY-नि मोनसे न' दंमोन दा बेजों मा फाराग दं? जेबो फाराग गैया। बियो काच्चा हाउस होननाया जाहैबाय मा आगुनि आसाम सरकार माने हिमन्त सर्बानन्द सन'वाल बिथांनि दैदेननाय समाव जि सरकार दङमोन बे समाव जोंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट थांदोंमोन PNRDनिफ्राय जे गोबाङानो थिंसालिया न' बानायना लादों नाथाय इन्जुरा हानि आरो मुजेया हानि। दा बेखौ जोङो बोरै आइवे न' बायदि बा PMAY न' बायदि बानायनो हायो। दा बेबायदियैनो बियो सेंसन जानानै फैबाय आरो दिनै 20 फुट गोलाव 16 फुट गुवार बे PMAY-जों एखे। दा बेखायनो बै जिहेथु काच्चा हाउस थानायफ्रा बै समाव आइवे न'खौ मोनाखैमोन। दा बेखायनो बेखौ दिनै नैबे न'खौ काच्चा हाउस होननाय जादों आरो बेवहाय जोङो जायफोर बेनिफिसारि जायफ्रा न'खौ मोनदों बिथांमोननो जोङो जेबो रां लायालासिनो बा सोरबाफोर जाहाथे रां बिनो हाया माने बिनि थाखाय राहा लानानै जों बे न'खौ रानना होनाय जादों। BPF माने जोंनि बिटिआरनि जि हेंथा दोलो बिथांमोननि खामानिया दायो मिडियायावल'सो TV चेनेल एबा पर्टेल निउसफोरावल'सो बिथांमोना बुंदों। बिथांमोना जि आद्रा खालामनानै गालांनाय गोबां न'खौ जों दिनै बानायबाय, गोबां MGNरेगानि आद्रा खामानि मावना गालांनायखौ जों बानायबाय आरो बिथांमोना जेबो खामानि मावनो हायैखै होननाया बिथांमोननि मोनसे रायजोखौ थगायनो नाजानाय। दिनै जों नुदों रायजोआ दिनै गोजोनदों, गोबां गामियाव MGNरेगानि आसुनिया जादों, गोबां डिपार्टमेन्टनि खामानिया गोबां जायगायाव जाबाय, जाफुंनायनि लामायाव थांगासिनो दङ। दा बिदियाव बिथांमोना जुदि बुंदोंब्लाबो दिनै बियो जेबो जुक्ति गैया। आरो बे हाबाफारियावनो मानगोनां BTCनि इएम दावबायसा बर' साराबो नुजाथिफैयो आरो लोगोसे मानगोनां MCLA खैराबारि समस्तिनि बबेन बर' साराबो फैयो। बिथांमोनहाबो बेनिफिसारिफोरखौहाय मोजाङै बुजायना गालाङो आरो बेनिफिसारिफोरखौ बुजायनायनि गेजेराव बेनिफिसारिफोरखौ बुजिनो हायो आरो बेनिफिसारिफ्रा जोंखौ बुंदों जे सरकारनि जिबायदि बिथोन होदों, सरकारनि जिबायदि नियम जों बिदिनो न'खौ बानायगोन आरो बिथांमोना। गासै बे भेरगाव जौगाखांहोनो लुबैनायाव बेसेबां? जोंनाहाय काच्चा हाउस Pmay-G काच्चा हाउसआ गासै 5,738। दा बेखिनिया जोंना गासैहाय फैबाय। दा बेनि गेजेराव जोङो दिनैहाय गासिबो BCDCखौ जों लिंहरजोबनो हायाखिसै। मोनसे BCDCखौ जोङो सा 10 करिहाय माने सेंसन जानाय बेनिफिसियारिखौ लिंहरबाय आरो बिथांमोननो सेरेमनियेल माने जेनाखि सेंसन लेटार बेखौहाय जों राननानै होनाय जायो। दा गासै 12टा BCDCआवहाय जों गासै सा 120 बेनिफिसियारिफोरखौ लिंहरो। लोगोसे जोंनि अफिसनि एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार, एसिस्टेन्ट इन्जिनियारफोर आरो बेफोर GPC अफिस स्टाफ बयबो जों बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों जाफुंसारो। बे एवारनेस प्रग्रामाव आं बेखौनो बुंदों जे Pmay-G काच्चा हाउसखौ बोरै मोननो हागोन आरो बिनि
नियमा बोरै बोरै फैसाखौहाय बोरै होनाय जानो उनावहाय रावनोबो फैसा गरसेबो होनाङा बेनि थाखाय रावनोबो फैसा होनाङा आरो जिखुनु समावनो जिखुनु माबाफोर जेंना जायोबा जों अफिसजों जगाजग खालामनानै जों सुस्रांगोन होननानै आं बिथांमोनखौ बुङो आरो आं बिथांमोनखौ बुंदों जे खुनु फद्दैबो फैसाखौ मिसइउज खालामा आरो न'आ जिखिनि जोंनि स्पेसिफिकेसन जोंनि जेनाखि साइज बे साइज मथे जाहाथे बानायो बेबायदिनो गोबां बेनिफिसियारिफ्रा माने फैसाफोरखौहाय मोननानै मिसइउज खालामदों जायनि थाखाय जों 2016, 17, 17, 18, 19, 20 बेफोर फाइनान्सियेलनि न'फोरखौ दिनैसिमबो जों कमप्लिट खालामनो हायाखै बिनि थाखाय जों हर हर खस्थ' खालामदों खुब खस्थ' मोनगासिनो दं दा आं खावलायदों बयखौबो बेनिफिसियारिफोरखौहाय जाहाथे फैसाखौ मिसइउज खालामा आरो न'खौ सरकारनि जेनाखि स्पेसिफिकेसन बे मथे न'खौ लुनानै लायो जाहाथे न'आ सम मथे कमप्लिसन जायो आरो बिथांमोना Pmay-G मोननायनि उनावहाय मा सा सुबिदा मोनगोन बेखिनिखौबो आङो बिथांमोननो बिथोङैहाय फोरमायना होयो दा जोङो बयबो नाजानांगोन आरो जोङो जाहाथे समाव कमप्लिसन जायो दा जों टिम हिसाबै जों गासिबो नाजानानै जों समाव जाहाथे न'खौ लुफुंनो हायो बेखिनिखौ आं खावलायो आरो गासै बेनिफिसियारिफोराबो जाहाथे जोंनि बिथोन बुंनाय बायदियैहाय बिसोरबो समाय मथे न'खौ लुफुंनो हायो बेखिनिखौनो आं खावलायो गोजोन्थों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360